BPF पार्टिया 17 बोसोर सालायबाय UPPL पार्टिनि गभर्नमेन्ट दिनैफ्राय 2 बोसोर सालायबाय दिनैसिम जुदि सोरबा मुंख्लं न'खरा जुदि मोननांगौ रांखावरि एक्स ग्रेजुएटखौ मोनाखैब्ला बेनिख्रुइ दुखुनांथावसिन लासिंसिंथावसिन मा बाथ्रा थानो हायो आरो बिसोरनि आत्माया दाबो गोथाङै दं सावनांगोन बिसोरनि बुजिनाय गाहाम मानसिनि रावखौ मानसिया बुजिनाय गाहाम दिनै असे खोथा बुंबा जोंहा दाय जायो बड'लेण्ड पिपल्स कमिटि on the delimitation of assembly and parliamentary constituencies in relation to BTD all reserved for STs आफादनिफ्राय जानुवारि मासनि थांनाय 30 अक्ट' खालि दिल्लीयाव जों डेलिगेशन टीम हिसाबै थांनानै 28 आवबो थांदों 28 फेब्रुवारि आरो 28 फेब्रुवारि खेबसे थांबावनानै मेमोरेन्डाम खेबनै हैखांनाय जाबाय बेवहाय जोंनि दाबिखौ दैखांनाय जादों जे 2002 मायथाइनिफ्राय 2007 मायथाइयाव सिगांनि डेलिमिटेशन कमिशना बड'लेण्ड ओनसोलनि थाखाय गासै 14टा एसेम्बलि सेगमेन्ट दादोंमोन बेनि गेजेराव मात्र 6टा एसेम्बलि सेगमेन्टखौल' ट्राइबेलनि रिजार्भ दोनदों बांसिन 8टा एसेम्बलि सेगमेन्टखौ अपेन बा जेनेरेल दोनदों आरो बेनिफ्राय मोननै पार्लियामेन्टारि सिट देखायदों क'क्राझार आरो उदालगुरि नाथाय दुखुनांथाव रोखोमै बे पार्लियामेन्टारि कन्स्टिट्युन्सि मोननैखौबो अपेन बा जेनेरेल देखायदों आरोखि नाम्बार 5 क'क्राझार पार्लियामेन्टारि कन्स्टिट्युन्सिनि जिहेतु ST स्टेटास बेखौ लखिमपुर पार्लियामेन्टारि सिटआव देखायदों आरोखि बे गनायजाथावथ' नङा आरोखि मानोना होनब्ला 2007 आव बै समनि डेलिमिटेशन कमिशना जे रिपर्ट दाखिल खालामदों बे रिपर्ट मथेब्ला लखिमपुर पार्लियामेन्टारि कन्स्टिट्युन्सियाव 10टा एसेम्बलि सेगमेन्ट सोना होदों व्हेरेज ट्राइबेलनि पपुलेसना बेवहाय 29%ल' जोंनि उदालगुरि आरो क'क्राझार पार्लियामेन्टारि सिटआव व्हेरेज ट्राइबेलनि पार्सेन्टेजआ 33% आरोखि 33% बांसिन जाखो ना 29% बांसिन जाखो आरो जोंनियाव अलरेडि क'क्राझार आरो उदालगुरि पार्लियामेन्टारि कन्स्टिट्युन्सिया आथिखालनि BTD 6 शेड्युल एरियायाव अलरेडि इनक्लुड जाबाय 6 शेड्युल एरियायाव थानाय ट्राइबेल मानसिफोरनि थाखायबो भारत संबिधाननि आर्टिकल 330 साबक्ल'ज C मथे पार्लियामेन्टारि कन्स्टिट्युन्सिया जोंनिया मोननैबो उदालगुरि क'क्राझाराबो ट्राइबेलनि रिजार्भ जाजोबनांगौ थिग बिदिनो आर्टिकल 332 साबक्ल'ज B2 मथे एसेम्बलि सेगमेन्टआबो ट्राइबेलफोरनि थाखाय रिजार्भ थाजोबनांगौ नाथाय दुखुनांथाव रोखोमै थांनाय खेबनि डेलिमिटेशन कमिशना हेडेड बाय जास्टिस कुलदीप सिंह 14टानि गेजेराव 6टा एसेम्बलि सेगमेन्टखौल' रिजार्भ देखायदों बांसिन 8टा एसेम्बलि सेगमेन्टखौ जेनेरेल देखायदों आरोखि जों बेखौ खुनुदिन गनायाखै बै समाव आंबो सासे एस'सिएट मेम्बारमोन डिसेन्टिं नट होनानै बेखौ जों अपोज खालामदों आरोखि आंल' नङा आरोखि बेखौ अलरेडि जों दाख्लै जानुवारिनि 30 तारिख आरो 28 फेब्रुवारियाव दिल्लीयाव डेलिगेशन टीम हिसाबै थांनानै मेमोरेन्डाम होनायाव बुंखानाय जादों दिनै बे एखे दाबिखौनो जों दैखांदों आरोखि दिनैबो दा बिथांमोना मा अपेन खालामनो नागिरदों नामा क'क्राझारखौ दाथ' राइट नाव बिथांमोना मा खालामो बेखौथ' बुङाखै खिन्थु सिरियासलि बिथांमोना खोनासंदों जोंहा फोथायनाय दं कमिशननि सायाव डेफिनेटलि जोंनि डिमान्डखौ कमिशना निश्चय मानिगोन आरोखि लोगोसे आथिखालाव मोनफ्रोम न'खरफ्रा गोबां गाबखाव माने मिडिया नुगासिनो दङ दा बेनि सायाव जोंनि बर' दैदेनगिरिफ्रा जेबो मावाखै आरोना जेनेबा UPPL दैदेनगिरिफ्रा दा मोनफ्रोम न'खरफोरनि मेगनाव मोदै बेथ' बिराद दुखुनि बाथ्रा जाहैबाय दिनै बड'लेण्ड मुभमेन्ट जोबलांनाया कय बोसोर जालांखो मेनि डिकेड्स 30-40 बोसोर बारलांबाय आरोखि पार्टि मोननैनि गभर्नमेन्ट जालांखांबाय BPF पार्टिया 17 बोसोर सालायबाय UPPL पार्टिनि गभर्नमेन्ट दिनैफ्राय 2 बोसोर सालायबाय दिनैसिम जुदि सोरबा मुंख्लं न'खरा जुदि मोननांगौ रांखावरि एक्स ग्रेजुएटखौ मोनाखैब्ला बेनिख्रुइ दुखुनांथावसिन लासिंसिंथावसिन मा बाथ्रा थानो हायो आरोखि आथिखालनि सोरखारा इलेक्शननि सिगां रादाय होदोंमोन जे मुंख्लं न'खरफोरनो सानफ्रोमबो बेबायदि रादाय होदोंमोन आरोना मुंख्लं न'खरनो होगोन होननानै दाथ' असे खोथा बुङो दाय जायो थगायबाय पाप नांथावथाव आं फोथायो मानसिनि जिउआ थैया बै हाजार 5,000सो जोंनि बर' बिथांमोन जाहाथे मुंख्लं जालांबाय बिसोरनि आत्माया दाबो गोथाङै दं सावनांगोन बिसोरनि बुजिनाय गाहाम मानसिनि रावखौ मानसिया बुजिनाय गाहाम दिनै असे खोथा बुंबा जोंहा दाय जायो बुङाबो थानो हाया दानि अलखद समाव जों हांख्रायनो लुबैदों जे जिखि पार्टि थारमाने जिखि आफाद थारमाने ज' जानानै आलादा बड'लेण्ड सेपारेट थैदों जुजिफिना खुनु उपाय गैया